आदा दैदेन औवारि मोननावहाय आङो मानो थाङामोन आं एसे खोन्थानो नागिरदों लाइभनि गेजेरजोंहाय। आदा दैदेन औवारि मोननावहाय माने आलासि जानो थांदोंमोन आरोना। गुटखा मास्टारजों आंजोंहाय माने गुटखा मास्टारा थांफेरनो मोनाखै नालाय, बेखायनो ओरैथिंजाय गुटखा मास्टारना रावबो लोगो गैया, बेनिखायनो आंखौ लोगो लाबाय, आंजों लोगोखा नालाय सालथे सालथे होनलायो। दा बियो आंखौ लेंनानै ज' सानैजों थांबाय आरोना आदा दैदेन औवारि मोननावहाय। बिनिफ्राय हरनै थाहैनायानो जादों। ओमफ्राय बिदिनो बेवहाय आदा थग्रोन, आदा मृदुल, बिनिफ्राय बाजै खनजिथा बिसोरखौ लोगो मोनबाय आरोना। ओमफ्राय बेवहायनो ज' भिडिअ बानायबाय। बिनिफ्राय आब' खनजिथा मोननावहाय थांनो सानदोंमोन, ओमफ्राय टाइम मोनासै आरो हाबहैनाय जायासै, बेरायहैनाय जायासै। नेक्स्ट टाइमावहाय हाबहैनोसै। बेनिफ्राय नोंथांमोनहा मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों बे आब' खनजिथामोनजों भिडिअ बानायनायखौ कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना। माने आं बेखौनो बुंनो सानदों जे आदा दैदेन, ओमफ्राय आदा थग्रोन, बिनिफ्राय बाजै खनजिथा, बिनिफ्राय मा होनोमोनलाय बाजै निजोरा, बिथांमोनहा गावबागाव थिगानो दङ मिथिबायना। माने जोंसो नों आङासो जानला मोनला सानलागासिनो दं। मालाय भिडिअ खालामलायो, बिनिजों बे रिल्स बानायलायो, नोंस्रा मेगन साबाय थायो। दा आं मोनसे खोथा बुंबावनो सानदों, ससियेल मिडियायाव ओरैनो भिउस मोना मिथिबाय दा लोगोफोर। जाय मोननाया मोननायसै, जाय जाय ससियेल मिडियायाव फैनो ओरैनो भिउस मोना लोगोफोर मिथिबाय दा। डलार खामायनोबा माने माबा मोनसे खालामथारनांगोन। जोंबायदि नर्मेल मानसिफोरनि भिडिअखौ सोर नायनो दे। आजां गाजां इउटुबार ओंखारबायना, जायना साबसिन मोजांसिन बेखौसो नायगोन। आरो सोरबा सोरबा ओरैबायदि भिउसनि थाखायनो भिउसनि खिथु खिथु खारफायो। दा नों फैसा खामायनोब्ला भिउसनि खिथु खिथु खारफानांगौ, साबसक्राइबार फल'वारजों जेबो लाब गैया आरोना। दा बेखौनो बुंबाय आङो। आदा दैदेनमोनहा गावबागावनि माबायावहाय थिगैनो दङ। नों आं मानसिफ्रासो माने गाज्रि सानो आरो। आंबो सोर सोरखौ लोगो मोनहैखो देन्जारसो, आरो थांबावगोन र'। ओरै लकेल एरिया जाबाय नालाय। सोरबा एसे खोन्थाहर दे, माने आदा दैदेन औवारि मोनजोंहाय ब्लग भिडिअ खालामहैनाया गाज्रि जादों ना मादों, थांनाया गाज्रि जादों ना मादों। गोजानथ' नङा, जिखुनु जाया गुटखा मास्टारजों आंजों थांनानै आलासि जाहैबाय। गुटखा मास्टारा माने आंखौहाय लोगो लाबाय, रावबो लोगो गैया नालाय ओरै जोंनि एरियायावहाय। दा गुटखा मास्टारा आंखौ बिराद मोजां मोनो, बेनिखायनो गुटखा मास्टारजों आंजों सानैजों थांबाय, आलासि जाहैबाय। हरनै थादों जोङो। ओमफ्राय आब' खनजिथामोननावहाय थांनो मोनासै, हाबहैनो मोनासै। मालाबा हाबहैनोसै र'। दा माइ गायनाय फुनाय एसे बेस्थ' जोंहाबो न'खरावहाय। दा मालाबा थांगोन र'। बे थख्ला क्लास नुबाय। दा बेखौनो खोन्थादोंमोन आरोना, आदा दैदेन औवारि मोननावहाय मानो थाङामोन जों, बेखौहाय खोन्थानाय जाबाय लाइभनि गेजेरजोंहाय। सोरबा सोरबा माबा कमेन्ट गाज्रि गाज्रि हरदों बे ब्लग भिडिअ'आवहाय। ब्लग भिडिअ लाबोनायालाय माथो जाखो। नोंसोरबो लोगो मोनबा चेनेल दङब्ला भिडिअ बानायखागौमोन आरोना। दा बिदि सोरबा सोरबा ओरैबायदि बिदि भिडिअ खालामब्लासो नायस'नो, नङाबा दस्रा दिनावहाय भिडिअखौनो नायस'ना आरो। दा जोंहा माने फैसा थाखा गैया मा गैया, लकेलनि जाय फेमास बिसोरजोंनो भिडिअ बानायनांगौ जायो आरोना। माने बाहेरायावबो ओंखारनानै भिडिअ खालामनो हाया। बिनिफ्राय न'फ्राव भिडिअ खालामनानै हंगारोब्लाबो भिउसआनो फैया, नायाना। ओंखायनो नंगौना नङा कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो। माथो कमेन्टबो नुवा माबो नुवा, भिडिअ'आनो जागोन ना जायाखै जाखो। कमेन्टआ बारांगो। कमेन्टखौनो आन्दायलायलांबायलां। कमेन्टआनो अफसो थैबायलै। जायगायानो गैया भिडिअ बानायनो, नै खोमसि खोमलाव जाजोबसो।
दा जिखुनु जाया बेखौनो खोन्थानो फैदों आं। दा कमेन्ट खालामहरबानो जाबाय। आदा दैदेन औवारिमोनहा बाजै कनजिथामोन आदा थौग्रोमोनहा गाज्रि नङाथ'। नोंसोरसो गाज्रि सानदों। बिसोरो माने सोलायलायो मिथिबाय भिडिअ बानायनो। आदा दैदेना आब' कनजिथाजों ओमफ्राय आदा थौग्रोना बाजै निजोराजों मालाय रिल्स बानायलायो। नोंस्रा दा बेखौनो गाज्रि सानबाय। मालाय डलार खामायगासिनो दङ। नोंसोरबो हायो बिदि खालामनो। मालाय बेजोंनो जागासिनो मिथिबाय लोगोफोर। साख्रि बाख्रिबो मोना माबो मोना मालाय बे डलारजोंनो जागासिनो दङ आदा दैदेनमोनहा। बाजै कनजिथामोनहा। ससियेल मिडियायावसो देखायनो हागौ खिन्थु रियेलावहाय बिदि नङा बिसोरो। जोंसो गाज्रि सानो। नोंथांमोनहाबो देखायनो हायो ससियेल मिडियायावहाय। दा बिसोरो ओरैनो नर्मेलावहाय नों आंजों मोजां मिथिबाय दा। आरो ससियेल मिडियायावल' बिदिनो। ससियेल मिडियाखौ मा सानदों? ससियेल मिडियायावहाय फैनोब्ला ट्रिक थानांगौ मारै भाइरेल जानो। नों मोजां मोजां भिडिअ बानायब्लाबो नोंना भाइरेल जानाय नङा। सानसे समावहाय नों माबा मोनसे माबा जाफ्लाङो जेनेबा एखमबा समाव भाइरेल जाफ्लाङो। अब्लासो माने साबसक्राइबारबो बारायगोन फल'वार्सबो बारायगोन। नङाबा मारै बारायनो बे नोंनि सानफ्रामबो ओरैनो नर्मेल भिडिअ'आवहाय 100 200 भिउस फैयोब्ला जेबो लाब गैया आरोना टाइम पास ओरैनो हंगारनाय जायो। दा बाजै कनजिथामोनजों हाला रावबो। भाइरेल एक्टर एक्ट्रिससो जाबाय। मा मा लिरो आदा जेम्सआबो लाइभ फैदों नै। आं नायनो नंदोंमोन आं हंगारग्रोनाय जाबाय। जिखुनु जाया लोगोफोर आं खोन्थाफिनसै आदा दैदेनमोननावहाय माने आलासि जानो थांदोंमोन आं गुटखा मास्टारजों। गुटखा मास्टारना ओरैथिं जोंनि क'क्राझारावहाय रावबो लोगो गैया बेनिखायनो आंखौ लानानै आदा दैदेनमोननाव आलासि जाहैनोसै होननानै लिंलांदों। ओमफ्राय खुनुरुखुम साननै थाबाय हरनै। बेनिफ्राय अखानायै आब' कनजिथा बाजै कनजिथा आदा थौग्रोन मोननावहाय थांनांगौ दंमोन। ओमफ्राय केन्सेल खालामनांबाय। बेनिफ्राय ओरै जोंहा बिनानाव रैसु बर' एक्ट्रिसा नोंथांमोनहाथ' मिथिखायो कमेडि गाग्रा एक्ट्रिस बिसिनावबो थांनांगौ दंमोन केन्सेल खालामनांबाय। एबार नेक्स्ट माइ गायखाङाबा जाला आरोना। दा बेखौनो खोन्थाबाय आङो। ओमफ्राय आदा दैदेन औवारिमोन बाजै कनजिथामोनहा गाज्रि नङा। खालि ससियेल मिडियायावल' आंखौबो गाज्रि साननो हागौ नोंसोरो। र' दासो कमेन्टआ फैदोंलै नै। हेलौ ब्र' टेडि ब्लग्स। ओमफ्राय हेलौ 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 बिनिफ्राय दा अनलि है क्या कर रहा है? ओंखाम जाहां जाहां जानानै दङ। दा दसे लाइभ फैदों फेसबुकावहायल' लाइभ फैनाय जायो। नेट प्रब्लेमनि थाखायनो फैनाय जाया। र' एसे सार्च खालामगोरनि। ओमफ्राय दा अनलि स्पेक हिन्दी ओरैसै टेडि ब्लग्स स्पेक हिन्दी ब्र' आदसा। हेलौ ब्र' हेलौ वेलकाम टू माय यूट्यूब चैनल माय लाइफ। क्या खबर है? खाना खा लिया क्या? खबर बढ़िया है क्या? कमेंट में लिखो। टेडी ब्लॉग्स आप कहाँ से हो ब्रो? कुछ कमेंट वगैरह लिख देना। सो गाइस कैसा वीडियो बनाना है मुझे आप लोग कमेंट में बताओ। कैसा कंटेंट चाहिए आप लोगों को? मा ओंख्रि जाखांखो आदा सुमिता ब्रह्म? नै ओंख्रिया माबा दालि जहल बिनिफ्राय आलु पटल एवनायसो।
नोंसिनालाय मा ओंख्रि खोन्थाहरदो दे। दिनैसो लाइभ फैबाय आङो जा गोबाव जाबायमोन आयौ लाइभ फैबाय। अनसुला ब्रह्म हेलौ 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 खोमसि खोमलावथारलै नै बिथिंसो मोजां नुयोलै। एसे कमेन्ट खालामहरदो दे आं जिखुनु जाया एसे लाइभ फैनाय जाबाय दहाय मोनसे कमेन्ट खालामहरदों आङो बे आदा थग्रोननि भिडिअ हंगारदोंमोन ओंखाम जानायनिखौ बे फुल भिडिअआव हंगारखाबायमोन आरो ब्लग भिडिअआव ओमफ्राय आं ओरैनो जास्ट 1 मिनिट आदा थग्रोना माने आब' खनजिथाखौ माबायदि गोसोथोयो मोजां मोनो दा बिदिखौहाय सोंनायखौ भिडिअ हगारदोंमोन ओमफ्राय दा बेवहायनो मोनसे कमेन्ट फैदों बारे बारे मा बे भिडिअखौनो माने डाबल डाबल हंगारबाय थानो हायो ओमफ्राय नायनो बाबाय खनजिथामोनखौ दा हंगारसै होनना बुंदों। आदसा दे आं हंगारला दे आङो जास्ट दा आङो बे भिडिअनि गेजेरजों आदा दैदेन मोननावहाय मानो थाङामोन बेखौल' खोन्थानो होननानै फैदोंमोन। मानो मेसेजखौ दानफिनखो नोंलाय अनसुला ब्रह्म दे कमेन्ट खालामहर सानैल'सै माथो फेसबुकआवबो एसे फल' खालामला हैदोलै फेसबुकआवसो बांसिन भिउस फैयो दा आरो मालाय फेसबुकआव बांसिन डलार खामायगासिनो दं। आङो आदा दैदेन आब' खनजिथा ओमफ्राय औ बाजै आब' होनफ्लांबाय थाबाय आदा दैदेन ओमफ्राय आदा थग्रोन ओमफ्राय बाजै खनजिथा बिसिनि फेसबुक माबाखौहाय नुबाय आङो मालाय डलार गोजा मास मोनसेयावनो 150-200 डलार फैयो। ओमफ्राय मोनसे आदा दैदेननियाव नुदों आं $350 बेसेबां जायो सानदो ओमफ्राय आब' खनजिथाना 55 नङा 550 ना बेसेबांबा डलार बख'नाय नुदों आं खिन्थु गोबाव जाबाय बेयो आं डेटखौ नुवासै बिदि नुदों आरो मालाय फेसबुकनिफ्रायनो खामायो। आंनाथ' फेसबुकआव दाबो आरनिंआनो जायाखै गैया नै ओरैनो इउटुबावबो ओरैनो नर्मेल फिसा फिसौ भिडिअ बानायलाबायो। फेसबुकआव फल' खालामला हैदो एसे सासेल'सैलायलै नायग्राया फेसबुकआवसो मेसेज फैसोगासिनो दं आंना आदा एसे कमेन्ट खालामहरदो नोंसोरो आदा दैदेन औवारिमोनखौ गाज्रि सानदों ससियेल मिडियायावसो गाज्रि जानो हागौ खिन्थु मोगथाङावहाय गाज्रि नङा मिथिबाय दा मालाय न'आवबो मोजांबावसो जानला मोनला नङा जोंसो गाज्रि सानो जाय कमेन्ट गाज्रि हरो बिसोर एसे लाजिनांगौ आरोना मालाय बिदिनो फैसा खामायगासिनो फेसबुकआवहाय भिउस बुरजा बुरजा लाबोग्राफ्रा नोंस्रा जेबो रोङा हनै मालायखौ जावलाबायनाय सोलोंनांगौब्रा नोंसोरबो आजिखालि साख्रि बाख्रि फैसा थाखाखौ ओरैनो मोना हाजिरा मावबा मालाय बेसेबां मावबाय थानो खस्थ' मालाय नै ससियेल मिडियायाव फैबाय फेसबुकनिफ्रायबो इउटुबनिफ्रायबो खामायो आदा दैदेन औवारिमोनहा ओरैनो जेरे जेरे जा
नोंस्रा जाम्बा खालामजागासिनो दङ। मालाय बे नोंसोर नायनायानो डलार जाहैगासिनो दं मालाय डलार। सोरबा सोरबा मोनसे मोननै भिडिअ हगारबाय जेनेबा गोदान गोदान मानसिफोर आरो फेसबुक इउटुब मालायफोर गिदिर गिदिर इउटुबारफोरखौहाय नुनानै फैसा खामायनो आंबो फैसा खामायनोसैलै इउटुबनिफ्राय फैसा खामायनोसै फेसबुकनिफ्राय फैसा खामायनोसै होननानै फैनोसै सानसे साननै भिडिअ हगारसै भिउस फैयाबाथाय गैला है आंजों जानाय नङा होननानै जालदा। खिन्थु फेसबुक इउटुबाव फैनोब्ला सानसे साननैजोंल' देरा मिथिबाय दा आंनावहाय बोसोरनै एक्सपिरियेन्स बोसोरनै जाबाय आं बोसोरनैनि बारा जाबावबाय इउटुब चेनेल खुलिनाया भिडिअ ओंखारनाया आंनि चेनेलावहाय हाबनानै चेक खालामहैलाय खयथा भिडिअ जाखो 900नि बारा भिडिअ जाबाय। आंना 900नि बारा भिडिअ जाबाय आंनि इउटुब चेनेलावहाय दिनैसिमबो बेसेबां मथा मथि 20,000 थांसिगोन आरो जाय जाय साबसक्राइब खालामाखै खालामबानो जाबाय। टाइम मोनबा एबार लाइभ फैलाबाय थानोसै आं इउटुबावहायबो रायलायलाबायनो। कमेन्ट खालामहर दे कमेन्ट करो कमेन्ट। कमेन्ट खालामाबा मारै हारसिं रायलायलाबाय थानो। दाबो सासेल' लाइक खालामदों आयौ थैगोनलै। र' एक सेकेन्ड हो दाबो सासेल' माबा खालामदों। दानो दानफिनगोन आं बेखौ। र' दे एक सेकेन्ड हो आं फेसबुकाव माबा होनो पस्ट होनां। साथाम नायदों ना र' आं फेसबुकाव माबा होदों जाफिनबाय। कमेन्ट खालामहरदोब्रा माथो कमेन्टआनो फैयाना आंना नेटा प्रब्लेम। दाबो सासेल' लाइक होदों थैबायलै सानै नायगासिनो दं लाइकबो होआ। लाइक हो दे दाबो सासेल' लाइक जानानै दं लाइक हो। लाइक खालामदो दे एसे दासो सानै जादों। जाफुं मुसाहारि सैद हाय जाफुं मुसाहारि हेलौ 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 हेलौ। स्टेटास दोनबाबो सासेबो फैया आयौ माबायदि लोगोफोरलै। थें आदा आदसा वेलकाम वेलकाम जाफुं मुसाहारि। जाय जाय आंनि भिडिअ नायो कमेन्ट खालामबाय था होमबासो मिथियोना नोंखौबो नायदों बैखौबो नायदों होननानै। जाय कमेन्ट खालामालाबानो नायनानैल' थाङो बिसोरखौथ' मिथियाना। मालाबा लामाफ्राव लोगो मोनबा रायलाय।
अ बहा बहा थांलाबायो। बेगरसो बालाजोबनायसो जागोनलै बे। नोंसोरखौ जावनो नामा? जावालै गाज्रि मोनगोन नोंसोर। मोजां भिडिअ हंगाराबाबो सापर्ट खालामब्रा माने सापर्ट खालामबा मोजां मोनो। भिडिअ'आ एसे मोजां गाज्रि माबायदि बानायनांगौ बानायनाङा कमेन्ट खालाम लाइक खालाम दे साबा नायदों अननानै। लाइकआनो हनै सानैल' जानानै दं। ओंखारलांबाय थायो लाइकखौनो थुनो लाइक लिरनायखौनो मिथिया नामा? भिडिअ'नि गाहायाव लाइक नुयो लाइक। जावदो गाज्रि मोनानो आदसा जाफुं मुसाहारि नोंनाथ' प्रफाइल दंबा नोंखौ जावजागौमोन प्रफाइलानो गैया माथो। प्रफाइल लानांगौलै आजिखालि प्रफाइल लायालाबानो कमेन्ट हर मेरला कमेन्ट हरग्रा थासै सोरबा मोजां हरो सोरबा गाज्रि हरो। जाय जाय मानसिया फेसबुकआवहाय इउटुबावहाय प्रफाइल होनानै लानो हाया बिसोरबायदि मानसियासो जावहरो आरोना इउटुब फेसबुकआवहाय मालायनि भिडिअ'आवहाय गाज्रि गाज्रि नोंसोर कमेन्ट गाज्रि हर दा हर सोरबा सोरबा नायखाबावासो जेबो थाल लाया नोंसिनि कमेन्टखौ बेखौनो मोजां मोननानै नोंस्रा कमेन्ट हरबाय थायो। जोंनासो नै जोंना चेनेल फिसाना कमेन्ट फैबानो रिप्लाय हरो। आरो बबेबा बबेबा कमेन्टआ रिप्लाय हरजाथावाना बिदिखौ मारै हरनो। आं एबार कमेन्ट गाज्रि गाज्रि फैब्ला आलदा भिडिअ'सो लाना फैगोन आङो। प्रफाइल थाबाथाय प्रफाइलखौहाय स्क्रिनसट खालामना होनानै एसे जावगोन आङो। हेलौ ब्रह्म अनसुला हेलौ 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 ब्रह्म अनसुला दादि हाउ आर इउ आइ एम फाइन मोजाङैनो दं। ब्रह्म अनसुला ओंखाम जाखांबाय नामा नोंखौथ' सिनायखायो आङो। दे कमेन्ट खालामहरदो मेसेज लिरनायावबा बिराद गोरों खाथा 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 लिरना हरसोगारो। लाइक खालामदो मानो लाइक खालामा आयै हाबाब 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 आखायानो गैया नामा? दिनैसो फैदों आङो। माहाबासो थांसैलायनो आखाइयाबो बिराद फाग्लाखा। थुरुन बसुमतारी हाय आदा हेलौ हेलौ फंबाय। ओमफ्राय ब्रह्म अनसुलाया मा मा होनबाय थादों दादि हेलौ आंसो हाफां ओइ नोंखौ सिनायखादोंब्रा आङो। मा ओंख्रि जाखो अनसुला अनसुला हाफां? र दिसथाबथारलै ओरै सोनाबहां। दे दिनै मिरामिस दादि आदसा खोन्थाहरदो मिरामिसबाबो ओंख्रि थायोना। ओंख्रि ओमफ्राय थुरुन बसुमतारिया मोजां खबरा आदानो मोजां औ खबरा बिदिनोसै माथो उफाय न'आव थाबाबो बिदिनो खामानि मावनाय मानाय बेस्थ' न'आव थाबाथाय आंखौहाय सोरबा सोरबा माने देवानि साननो हागौ आं दामानि भिडिअ'खौनो होबाय थानो मोनाखै आरोना नै दाख्लैसो आदा दैदेन औवारि मोनावहाय थांबाय दा नै न'आव फैलायबाय दा जेरावबो थांनांगौ गैयालाय
उनावहाय र' मालाबा भिडिअ बानायनो चान्स मोनबा बानायनोसैलाय। न'आव बानायनो सानो न'आवहाय जोंहा मा दं जेबो गैया। दिनै हिनजाव लाबासो न'आव मोजां ब्लग भिडिअ बानायबाय थानोसै आं हिनजावनि मोखां देखायबाय थानोसै। गोसोनायबो गैया गोसोनाय दंबा हाबा लासिगौ आं र' जाला ओंखाम खुरबाय नै र' आं एसे बिमाखौ देखायहैनो दै खोमसि जाबाय र' लांथियासो नै मा ओंख्रि एसे देखायनांगौलाय गैयालै जोंना नै आलु पटल एवनायसो ओमफ्राय नै दालिसो दालियावबो माबा मैथा बांगाल सानजारिनि माथो बेलाय ओंखाम जानोसै नै र' थुरुन बसुमतारी दिनैसो फार्स्ट लाइभ फैदोंना आदा ओइद आङो सिगाङावहाय फैबाय थाखायोमोन ओमफ्राय फेसबुकाव बांसिन लाइभ फैनाय जायो आङो इउटुबावहाय बारा फैनाय जाया ओमफ्राय थुरुन बसुमतारियानो होनहरबावदों माला हाबा जागोनब्रा आदानो टाइम सफैगोन दानो हिनजाव लालाबायनानै हाबा लालानानै मा खालामनानै जाहोनोब्रा दानो सासे दानो ना फावना उजिबाथाय सेस देरबा उन्दै जाबा मा खालामनानै जाहोनो नोंलाय मारै फरायहोनो ब्रह्म अनसुला आदै मा ओंख्रि नै आं दा देखायदोंमोन ना आलु पटल एवनाय बिनिफ्राय दालि जहल ओंखामसो जानोसै नै नोंथेया आदै फुल स्क्रिन देखायलाय माखौ फुल स्क्रिन देखायनो फुल स्क्रिन जायाखै नामा जों माबायाव आदा जोंखौ लेंहरथार दे आदसा दे आं भिडिअ होगोन हाबानि सिगां आं हाबा जानोसै होननानै मिथिबाय दा इन्टारेस्ट कमेन्ट खालामहरनांगौ बिदिनो आंबो भाइरेल जानायनि मालायनि हाबा जाखांनाय हिनजावखौसो लाना खानोसै नामा ओइ फन हरलाबायो लाइभ फैनायखौ मिथिया जादो आदै दा नों जानोसै नै खुरबाय दे आं जिखुनु जाया आदा दैदेन मोनावहाय मानो थांदों बेखौसो खोन्थानो फैदोंमोन जिखुनु जाया माने आं खोन्थाबाय माने लास्टाव खनसे खोन्थाबावनोसै आदा दैदेन औवारि मोनावहाय मानो थांदोंमोन होनब्ला गुटखा मास्टारा आदा दैदेन मोनाव थांनो नागिरदोंमोन नालाय दा बेना रावबो लोगो गैया ओरै खाथियावहाय आंजोंथ' बिराद लोगो ना गुटखा मास्टार साल्थे होननो बावबाय थायो आं जिखुनु जाया बे आंखौ लानानै आदा दैदेन औवारि मोनाव थांबाय बे लानानै थाङामोनबा आंबो आदा दैदेन औवारि मोननि न'खौ नुनाय नङामोन भिडिअ खालामहैनो मोननाय नङामोन दा बिसिनाव हरनै थाहैबाय आलासि जानो ओमफ्राय अखानायै साननैनि उनावहाय आब' खनजिथा मोननावहाय थांनांगौमोन बाजै खनजिथा मोननाव आब'सो होनलायलांबाय दा बिसोरनाव थांनाय जायासै एबार नेक्स्टआवहाय थांगोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय रैसु बर' एक्ट्रिसा बिसोरनावबो थांगोन भिडिअ बानायगोन जेब्ला थांगोन अब्ला भिडिअ खालामनानै हगारगोन आं नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना दा माइ गायनाय बोथोर ना ओंखायनो दा नै आंना भिडिअआ आमथिसुवायाव नङाबा भिडिअ फैनाय नंलालायदांलै कन्टेन्ट नागिरनो बिराद खस्थ' आरोना दा आं न'आव थानायाव खामानि मावनायफोरखौ एसे ब्लग भिडिअ बानायनो सानदों नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ नायोब्ला एसे बिदिनो 5 मिनिट 6 मिनिट नायबानो जाबाय आरोना माने फार्स्ट स्टार्टिंआव हाबजेननानै 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड प्ले होनानै थांबाथाय भिडिअआ भाइरेल जाया माने भिउस फैया ओंखायनो आं जाय नायबाय थायो बिथांमोनखौ खावलायबाय आरोना एसे गोलाव नायबानो जाबाय दा होमबा बेखिनियावनो दे फंबायमोन बियादैमोन ओमफ्राय आंनि नायगिरि नोंथांमोन बाय बाय गुड नाइट टाटा फेसबुकावहाय फल' खालामहै दे अननानै फेसबुकावहाय बे रुजुरुमु ब्रह्मआनो आंना फेसबुकआ मोननै दे मोनसे रुजुरुमु ब्रह्म ओमफ्राय मोनसेया रुजुरुमु इउटुबार मोननैखौबो फल' खालामहैबानो जाबाय कमेन्ट खालामहर दे बाय बाय
थाथा बोरै बोरै अफ खालामनायालाय बहा थांखो थैबायलै